हेलो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सानसुमा नार्जारि चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय आङो दिनै नोंथांमोननो माखासे नोंथांमोनाथ' जायगाखौ नोंथांमोना नुखाबायानो आं बे एलपि स्कुलावनो हाबोमोन दा बायला जिला जाबाय आरोना गोबां जुग जाबाय आङो क्लास कमाननिफ्राय लानानै आङो उन्दैनिफ्रायनो बे स्कुलावहाय एलपि स्कुलाव हाबबोदोंमोन आङो माखासे नोंथांमोना गोबां उन्दैयाव माखासे मिनिथाव जाबोनाय माखासे काहानि जाबोनायखौ नोंथांमोननो आङो खोन्थानो साननो नागिरदों आरो दा नोंथांमोना नेगेटिभ साननो नाङा जे आङो उन्दै समनि माखासे काहानिफोरखौ नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आङो माब्रैहाय पाटगावहाय सेकेन्डारि स्कुलावहाय माब्रै हाबहैनाय आरो बे स्कुलाव आङो उन्दैनिफ्रायनो हाबखायोमोन ना बबेबा स्कुलाव हाबबावोमोन आं बेखौ खोन्थागोन आरो लोगोफोर आङो जेब्लाहाय जोंनाथ' नङा लोगोफोर बै माने स्कुला नङा खाथि खालालाय लोगोफोर बे एलपि स्कुला खाथि माने फैब्रबबानो मोनो आरोखि ना खाथि दा आङो क्लास कमानिफ्राय लानानै आङो बे एलपि स्कुलाव हाबनाय जाबोदोंमोन आरो लोगोफोर एक्सुवेलि आं फार्स्ट टाइम जेब्ला बे एलपि स्कुला गैयै समावहाय आङो मोनसे बैयावहाय सालबारि एलपि स्कुल होननाय दंमोन आङो बाव हाबगोरोमोन उन्दैयावहाय आरो जोनोम जाजेननायनिफ्राय आरो बाव हाबजेनदोंमोन आङो बाव हाबनानैहाय आङो बैयाव मोनसे काहानि जादों आङो बावहाय हांगासिनो हाबगोराखै आङो जेब्ला बै सालबारि एलपि स्कुलावहाय आङो हाबै हाबनानै जे बोसोरसेनि उनावहाय आङो माने आंथ' ओरैबायदि कमनखामोन ओरैबायदि जाम्बा जेबो स्मार्टबो नङामोन ओरैबायदि जेबो रोङामोन आरो आङो बावहाय सासे लोगो होननाय दंमोन आरो बे बारा माने मानसिया एसे जाम्बा स्टाइल बायदि आरो बारा माबा नङा स्मार्ट नङा माने जेबो बुजिया आरोखि ना माने जेब्ला बावहाय हाबनानै लोगो दिगोबावनो माने मोसौआ गांसो जागासिनोमोन आरो बावहाय आंनि लेखाखौ गारहरनानै होदों आरोखि ना सासे माने जाम्बा बायदियानो होनबाय आं जाम्बा बायदि गथ'आनो माने जेबो रोङामोन आरो ना एसे मानसिया जोनोमनिफ्रायनो जाम्बा बायदिखा आरो ओमफ्राय लेखाखौ गारहरनानै होदों आरोखि ना आंनि लेखाखौहाय ओमफ्राय लेखाखौ गारहरबाय नालाय मोसौआ जाजोब्बाय मोसौआ जानाय लोगो लोगो आङो बिखा खामथावथाव मोनबाय आरो आंनि लेखाखौ गारहरबाय होननानै आं बिराद ओमफ्राय न'आव फैनानै आं लोगोफोरनोथ' खोन्थाजोब्बाय दा मा होनना बुंनो दा आङो न'आव फैनानै ओरैबायदि गाबफैबाय आरोना आंनि लेखाखौ सासे गथ'आ ओरैबायदि गारहरजोब्बाय मोसौ जाजोब्बाय होननानै आं ओरैबायदि खोन्थाफैबाय आरो आं बिमा बिफानोहाय खोन्थानानै बिराद दुखु जाबाय आइ बाबामोनाबो दुखु जानानै आं बे स्कुलाव हाबलालै आइ ओरैबायदि लोगोफ्राबो फाल्थु दं ओरैबायदि हिंसा बेफोरबायदि गावजों गाव बेफोरबायदि खालामनानै होयो होननानै आं माने बे सालबारि एलपि स्कुलाव हाबनाय जायाखै आरो नङाबाथ' आं उन्दैनिफ्रायनो गोबां हाबबोदोंमोन बे एलपि स्कुलावहाय ओमफ्राय आङो सानबाय आं बे एलपि स्कुलाव हाबला होननानै आं बिमा बिफानावहाय आंनो लेखा बायफिनदो आइ होननानै आङो क्लास कमानिफ्रायनो बे जाथ'वाखैमोन आरो ओमफ्राय माने बे डाइरेक्ट हांगासिनो जादों आरोखि ना बे एलपि स्कुला सिगांथ' गैयामोन नालाय बे एलपि स्कुलाहाय ओमफ्राय बेनि उनावहाय एलपि स्कुलाहाय एसे उनावहाय बे एलपि स्कुलखौ खालामनाय जाबाय आरोखि ओमफ्राय एलपि स्कुला जोंनि न' खाथियावनो खालामबाय एलपि स्कुलखौ आङो बावनो लानोसै बावनो फरायसै होननानै आङो बे एलपि स्कुलावनो स्थायी हाबनाय जाबाय आरोखि लोगोफोर फन फैदों र' लोगोफोर आङो बे एलपि स्कुलावनो हाबनाय जादों आरोखि दा हाबै हाबनानै बै समावथ' गोबां काहानि जाबोदोंमोन इन्टारेस्ट बेफोरबायदि बारलु बालाबो खालामोमोन बै उन्दै समावहाय कमानावहाय बे समाव जेबो रोङामोन साइड जाम्प बिगजामबो जेबो रोङामोन आरो बिदिनो हलथायलाबायनाय माबालाबायनाय जायाफ्रा माबाबाबो ओरैबायदि उन्दै समनि मा बारनाय फ्लिप जायो बेखौ सोलोङोमोन आरो ओमफ्राय बेनि उनाव आं बाव फैनानै गोबां काहानि जाफैबाय आरो ओमफ्राय बावनो हाबथायनानै आङो हाबनानै क्लास 5 मोनबाय कमानिफ्राय क्लास 5 मोनबाय क्लास 5 मोननानै आङो डाइरेक्टहाय पाटगाव हाई सेकेन्डारि स्कुलावहाय आङो क्लास 6आव एडमिसन लायबाय आरो बावहाय एडमिसन लायनानै बेयावनो दा मेट्रिक होनाया बावनो जादों आरोखि आं दा नैबे बाव हाबनायनि माखासे काहानिखौ खोन्थागारसै लोगोफोर बाव हाबनानै आङो बिदिनो गोबां काहानि जादों आरोना बे समावथ' आङो बे एलपि स्कुलाव हाबनाय समाव गोबां बेफोरबायदि बल बायदिसिना जोनाय खारनाय बारनाय माने बे स्कुलावनो हाबनाय समाव गोबां खालामोमोन आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जानो उखैबाबो न'आथ' खाथिखामोन नालाय आरो जोंना साराबो जेबो होनामोन ओंखाम उखैदों होनबानो न'आव जाहैब्रबबानो मोनोमोन माने टिफिन समाव आरोखि न'आव थांब्रबनानै माने गामिनि माने स्कुलालाय जेबो होनामोन आरो जोंना साराबो ओरैबायदि माने बेफोरबायदि बुलाबायामोन माने बिराद माने फ्रिमोन आरो ना जेबो बुलाबायामोन ओमफ्राय हेडमास्टारासो एसे रागा खरा आरो ना हेडमास्टार फैबाय होनबाथाय बिराद खरा जाखानांगौ हेडमास्टारा बैनिमोन बोरैबा नाम होनोमोन हेडमास्टारा एसे रागा खरा आरो ना एसे एनै माबा मोनसे भुल रोङाबानो बुयोमोन आरोखि थख्लायोमोन गोबां बुबो जादों आङो बे समावहाय बुखागोनखा मानो बुबा जानो रोङि समाव दा बे समाव आं हाबनायावहाय जोंनाथ' सार दुलु होनोमोन आरो ना सारनि नामा दुलु होनोमोन
ओमफ्राय बावहाय हाबनायाव जोंना सारा गासै सानैमोन आरो माखासे ओंखाम ओंख्रि संग्रा दंमोन ओमफ्राय बे स्कुलाथ' बेनोखा लोगोफोर स्कुला जेबो सोलायाखै आरोना बेनो फार्स्टनिफ्राय दासिम बेबायदि आरो अबस्था आरो थिंनिल'खा दा बायला बुइला जाजोब्बाय नै दा बेबायदि अबस्था जाबाय आरो स्कुला बाव जाथ'ला स्कुला बैयाव मोनसे बानायबाय बाव ओरैनो हाबथ'यो आरोखि दासिमबो गोदोनिफ्राय बिराद सोलिबोदों बावहाय ओमफ्राय स्कुला बावहाय मोनथाम फोरोङो आरोखि माने फुङाव ओमफ्राय सानसुआव ओमफ्राय बेलासियाव माने मोनथाम स्कुल माने बे स्कुलावनो फोरोङो आरोखि माने जिरन गैखाया लोगोफोर फुंनिया गखाङो 7टानिफ्राय बिदिनो 10टासिम जायो ओमफ्राय 10टानिफ्राय नैबेवहाय सानसुनिया बिदिनो 1टासिम जायो आरोखि ओमफ्राय जेब्ला 3टा बा 2:30 बिदि समावहाय बेलासिनि स्कुल बावनो जाबाय आरोखि मास्टारफ्रा बेलेग माने जिरन मोनखायामोन आरोखि ना लोगोफोर बे समावहाय न'आथ' खाथिखामोन नालाय बिदिनो गामिनिफ्राय हाबफैजोबोमोन आरो आङो बाव हाबनाय समाव गोबां खाहानि जाबोदों माखासे बेफोरबायदि उन्दै समावथ' बुदलाय सोलाय जायोमोन ना माखासे बेफोरबायदिनो उन्दै समावथ' बेफोरबायदि नायलायनो हायि बायदि जायोमोन ना उन्दै समाव माने माबा मोनसे सिख'लायनायनि थाखाय माबा मोनसेनि थाखाय माने बुलायलायोमोन आरोना बे उन्दै समाव ओमफ्राय आं नैबे खाहानिखौसो दाबो गोसोआव दं आरोना लोगोफोर माने जोंना नैबावहाय दैखर रिं होननाय दंमोन मोनसे दैखर बोराय आरोखि गोदोनिफ्राय सोलिबोनाय बावहाय आङो मा गोसो जाखो माने आं दैखर रिङाव गाखोनानैहाय माने दैखर रिंखौ गाखोना ओरै सोमावदोंमोन आरोना दैखर रिङाथ' माने बिराद सलाखामोन नालाय ओरैबायदि ओरै थांजोबोमोन आरोना दैखर रिङाहाय माने गोबां उन्दैफ्राबो गेलेयो आरोखि ना बे दैखर रिङावहाय ओमफ्राय आं गेलेनानै मा जाखो बावहाय दैखर रिंखौ फिदिंबाय थानाय समावहाय आङो दैखर रिङा डाइरेक्ट थुब्ला बायनानै होदों आरोखि ना दैयाथ' एसे गोथौखामोन नालाय ओमफ्राय हा बायदिसिना खोहरजोबनाय दैयाव गोथौबाथ' जेबो गैखालामोन आं ओरैबायदि बेखौ आं दासिमबो गोसोआव दं आरोना बे एलपि स्कुलाव हाबनाय समाव बेनो आंनि देरसिन प्रब्लेम माने खैफोदसिन होननानै बुङोब्ला बेनो आरोखि आङो बाव हाबनायाव ओरैबायदि नैबे दुलुदों आरोखि ना दुलुनानै आं बे खाहानिखौ दासिमबो गोसोआव दं बे एलपि स्कुल हाबनानै आरोखि बेबायदि प्रब्लेम जाफेराखै दिनैसिम स्कुल हाबनाय समाव बे खाहानिया जाबोदों आरोखि दिनैसिम दैखर रिङाव इसोरनि अननायाव माबाफोर जायोबाथ' आं माने गावखौनो बोरैबा मोनखागौमोन आरोना दैखर रिङाथ' इमान गोथौ आङो हमथानो मोन्दों आरोखि ना लोगोफोर दैखर रिङाव ओरै सोमावनायाव डाइरेक्ट हमथानो मोन्दों माने रिङावहाय ओमफ्राय आं जेबो उदिस लानो हायियावहाय आंनि रुममेट होननाय लोगो दंमोन आरोना रुममेटमोन ओमफ्राय माखासे बिखेवमोन होननाय दंमोन बिसोरो लानानै खारदों आरोखि ना लानानै खारदों ओमफ्राय बावसो आं हुइस फैदों आरोखि बे समावबाथ' आं नङाबा गैलामोन ओमफ्राय मानसिफ्रा बिनिफ्रायनो गाखोथायला आरोना बे रिङावहाय दा माखासे गोबां खाहानि जादों ओमफ्राय बे एलपि स्कुल हाबनाय समावहाय दानि समावथ' माने काबादि खेला बा बेफोरबायदि बेथन दाला फैथा दाला बा बेफोरबायदि थाखुमालायनाय बा बेफोरबायदि माखासे दारिया फान्था बेफोरबायदि माखासे खेलाफोरखौहाय जोंनि दा फैबाय थानाय बोथोरावहाय नुला आरोना गोदोनि समावहाय जों जेब्ला एलपि स्कुल हाबोमोन बै जोंनि उन्दै समनि गारबोनाय समावहाय बेफोरबायदि खेला दुलाखौ जों मोनबोजोबदों आरोना लोगोफोर आरो आं बे समावहाय जेब्ला आं बे एलपि स्कुलाव हाबनानैनो माने खांख्राइ खन'नानै फानोमोन ना सारनानै फानोमोन ना लफायनानै फानोमोन बे समाव आरो गोबां आं बेफोरबायदिमोन आरो बे समावथ' इउटुब फेसबुक गैखाया जेबो बेफोरनि माखासे नलेजखौनो मिन्थिया बे समाव नारें जुमब्रा जोग्रासोमोन माने नारें जुमब्रायाबो बैयाव दङ माने न' खाथियावनो दं आरोना बेखौ लायनानै जोयोमोन ओमफ्राय जोनानै बावनो आथिं सलथबनाय मानाय बेफोरबायदि जायोमोन आरोना नारें जुमब्राखौनो दानि समाव जों नुयो नामा लोगोफोर नारें जुमब्राखौ मालाबा जोनाय नुफेरदों आरो जों दानि समाव मा दैस्लुङाव गेलेनाय नुला नंगौना नङा दैस्लुङाव गेलेनाय नुला थाखुमालायनाय गेलेनाय नुला लेथन दाला फैथा दाला बेफोरबायदि गोदोनि खेलाफ्रा माने थैजोब्बाय आरोखि ना ओंखाम ओंख्रि गेलेनाय बेफोरबायदि खाहानिया दानि समाव गैला आरोना खिन्थु आं मोनबोजोबदों आरोना लोगोफोर गोदोनिफ्राय खिन्थु आं बेजों लोगोसे बारलाबायोमोनबो माने पार्कार माबा माबिमोन होननानै मिन्थियामोन आरोखि ना जोङो फिल्मफोरखौ नायनानै जे सुबिरमोन दंमोन आंनि फेभरिटआ सुबिरमोन बे समाव सोरां एक्टर गैयामोन आंनि सुबिरमोन आरो फेभरिटआ आं मोजां मोनोमोन बिनि माखासे बारनाय माखासे कुम्फु माखासे फिल्मफ्राव बुलायनाय बेफोरखौ नायनानैनो माने टार्निं साइड जाम बेफोरखौ नायनानैसो सोलोङोमोन आरोना लोगोफोर बिदि पार्करफोरखौबो मिथियामोन बे समनिफ्रायसो आं रोंबोदोंमोन आरोना बेनि उनावहाय जायो दा आदा सोरां फैदों आरो बेनिफ्राय जाबाय आरो बे समाव आं हाबनानै गोबां खाहानि जाबोदोंमोन लोगोफोर बे समाव आरो गोबां खाहानि दंबावो बेफोरबायदि जाबोदों आरो बे स्कुलाव हाबनानै आरो मा होनना लोगोफोर खाहानियाथ' गोबां दं अब्लाबो बावजोब्बाय आरोना दिनै आं जा गोसोआव दं बेखौ नोंथांमोननो खोन्थाजोबनाय जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आङो बै सालबारि एलपि स्कुल होननाय दं बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिखागोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर बाय बाय